बर'नि रानि 2.0 बयखौबो फिन खेबसे बरायनाय जाबाय। 2026 मायथाइयाव बै मोनजिनै राशिफोरा बोरै बारलांगोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअआव मोनथिनो हागोन। जों बयबो गोसोआव मोनथिनो लुबैनाय जायोदि जोंनि गोदान बोसोरा बोरै बारलांगोन। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव फोरमायथिनाय जादों। सरासनस्रायै गोबां राशिनि सुबुंफोरा केरियार, धोन आरो सोमोन्दोआरि बिथिङाव मोजां लाब खालामनो हागोन आरो खायसे राशिफोरा खस्थ'नि फिथाइजों जौगासारनायखौ मोननो हागोन। गोदान बोसोरा जेब्ला फैयो अब्ला मायबा मोनसे रादाब लाना फैनाय जायो। बेखौथ' नोंथांमोना बयबो मोनथिखायो। बेबादिनो जोंनि गोबां सिमां मिजिंफोरा फुरा जाफुङो आरो खायसेया जाफुङा। गिबि राशि महरै दानिया सावरायगोन मेष राशि। मेष राशिया 2026 मायथाइयाव बोरै बारलांगोन। सरासनस्रायै मेष राशिफ्रा 2026 मायथाइयाव गोरोबलायनायजों मोजाङै दिनखौ बारलांहोनो हागोन। नाथाय माब्लाबा माब्लाबा थासारिया लोरबां जानो हागौ। केरियारनि बिथिङाव गोबाव समनिफ्रायनो जबनि थाखाय नांथाबगासिनो दंब्ला बे बेलायाव गोबां खस्थ' खालामनायनि गोनांथि। नाथाय अब्लाबो बेयाव मोजां फिथाइ थायनोबो हागौ आरो थायाबो जानो हागौ। जिउ संसाराव मोजाङै बारलांगोन, अब्लाबो साबधानै सोलिलांनाया मोजां। लामायारि हान्थिनाय, खारथाय, मुवा बेसादजों साबधानै थानाया मोजां। सोलोंथाइ बिथिङाव बे 2026 मायथाइया फरायसाफोरनि थाखाय मोजाङैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय बे 2026नि राशि बायदियै बांद्राय गाहाम आरो बांद्राय गाज्रिबो जानाय नङा होनना बुंनाय जादों। लाइमोनफोरनि थाखाय मोजां बारलांगोन। जुलि जानायफोरनि थाखायबो गाहाम, नाथाय नखर संसाराव एसे हेंथा हेंसि नुजाथिनो हागौ। राशि बायदियै बे राशिनि सुबुंफोरा गावनि सावस्रिखौ रैखाथि होनाया मोजां, मानोना बे 2026नि बोसोराव राशि हिसाबै सावस्रि बिथिङा लोरबां नुजाथिनो हागौ। उपाय महरै आइजोफोरा गाइखेर आरो सिनि दान होनो हायोब्ला मोजां। वृषभ राशि। वृषभ राशिफोरनि थाखाय गोदान बोसोर 2026आ जोबोर मोजाङै बारलांगोन। नाथाय बे राशिफ्रा माब्लाबा माब्लाबा फिसा फिसौ जेंनाजों साग्लोबजानो गोनां जानो हागौ। अब्लाबो जिउनि गोबां खामानिफोरनि थाखाय नोंथांमोना सौसिलांनो हानाय जागोन। बे मायथाइयाव नोंथांमोना बुजिलायना खामानि मावलांनायनि थाखाय मोजां सुबिदा आरजिना लानो हानाय जागोन, जायजों नोंथांमोना लाइफआव धोन फारसे बृद्धि बारायहोनो हागोन, मोजां जिउ दालांनो हानाय जागोन। 2026 मायथाइयाव वृषभ राशिफोरनो बेखौबो बुंनाय जादों दि खारथाय मुवा बेसाद जेरै गारि बेफोरबायदि बेसादनिफ्राय जेब्लायबो साबधान जानानै थानाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। नखर संसार आरो अनज्लायनायजों दिन बारलांहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव गावखौ रैखाथि लाखिनाया मोजां। उपाय महरै रुफानि माला गानोब्ला मोजां जागोन। मिथुन राशि। मिथुन राशिफोरनि थाखाय बे 2026 मायथाइया मोजाङै बारलांगोन। थासारिया दिदोमै थागोन। नाथाय साख्रि आरो बेफार फालांगियाव एसे एनै गोब्राबथिया नुजाथिनो हागौ। नाथाय बे गोब्राबथिखौ सहायनानै खामानि मावलांनायनि उनाव जौगासारनायखौ मोननो हागोन। थासारिया गासै बिथिङाव समानै थागोन। आयखौ बृद्धि बारायहोनो हागोन। जाय मिथुन राशिफोरनि सुबुंफोरा गारि एबा खारथायजों सोमोन्दो थानाय मुवा बेसादफोरखौ बायनो सान्दों, बिथांमोननि थाखाय बे बोसोरा एसेबां मानि मोजां जानाय नङा होनना बुंनाय जादों। फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ बिथिङाव मोजां। मोजां मोनज्लायनायजों लोगोसे जाय बिथांमोना हाबा जायालासेनो दं बिसोरनि थाखाय बे बोसोरा मोजां। नाथाय हाबा जानायफोरनि थाखाय साबधान जानाया मोजां। सावस्रि बिथिङाव मिथुन राशिफ्रा मोजाङै बारलांहोनो हागोन। कर्क राशि। कर्क राशिफोरनि थाखाय बे 2026 मायथाइया लोरबां जानो हागौ। साख्रि आरो बायदिसिना खामानि मावग्रा यानि बेफार खालामग्रा सुबुंफोरा खामानि फारसे खारथिंनो गोनां जानो हागौ। बे बिथिङाव नोंथांमोना सानो हयै खामानि मावलांनाया मोजां। अब्लाबो खायसे जेंना जेंसिखौ नोंथांमोना सहायनो गोनां जानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय बे बोसोरा मोजाङैनो बारलांगोन। बायदिसिना नारसिनथाय बावगारना फरायलाङोब्ला मोजां गुन मोननो हागोन। मोजां मोनज्लायनायफोरा गावबा गावनि सोमोन्दोखौ साबधानै सामलायलांनाया मोजां। अब्लासो नोंथांमोना सोमोन्दोआव मोजां फिथाइखौ मोननो हागोन। बोसोरनि खावसे दाना हाबा जानो समायनाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोजां आरो
हाबा जानाय हौवा आरो हिन्जावफोरनि थाखायबो जोबोर मोजां। नाथाय कर्क राशिफोरा खायसे बाथ्रा खोथानि बेलायाव गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। 2026 मायथाइयाव कर्क राशिफोरा सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांनाय जागोन। उपाय महरै नोंथांमोना खाफालाव हालदैजों बानायनाय फुथा फोनोबा मोजां। सिंह राशि सिंह राशिफोरनि थाखाय 2026 मायथाइया मोजाङै बारलांगोन। सरासनस्रायै पण्डितफोरा बेखौनो बुंथिनाय जादों दि बोसोरनि गिबि खावसे दानफोराव साबसिन हामसिनै दिन बारलांहोनो हानाय जागोन। केरियार आरो खामानि बिथिङाव एसे एनै जेंनाफोरखौ सहायनो गोनांबो जानो हागौ। नाथाय बेफोर जेंनाखौ बारखांनायनि उनाव नोंथांमोना मोजां फिथाइखौ मोननो हानाय जागोन। थासारिया दिदोमै बारलांगोन, नाथाय बे बोसोराव नोंथांमोना बांद्राय खरसा खालामनो गोनां जानो हागौ। नोंथांमोना बे बोसोराव खारथाइजों सोमोन्दो थानाय बेसाद थामहिनबा गारिफोर बायनो सानदोंब्ला बेयो मोजां जागोन। सोलोंथाइ बिथिङाव फरायसाफोरनि थाखाय बोसोरनि खावसे दाना जोबोर मोजां आरो न'निफ्राय गोजानाव फरायनो थाहैनाय सुबुंफोरनि थाखायबो जोबोर मोजां। अब्लाबो सिंह राशिनि खायसे फरायसाफ्रा एसे एनै लोरबांथि जेंनायानो साग्लोबसारनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां। बोसोरनि खावसे दानफोरा मोजाङैनो बारलांगोन। हाबा जानायफोरनि थाखायबो बेबादिनो बारलांगोन। नखर संसाराव बे बोसोरा सिंह राशिफोरनि थाखाय समानैनो थागोन। बे बोसोराव नोंथांमोना सावस्रि बिथिङाव साबधानै थानाया मोजां, मानोना बे बोसोरा नोंथांमोननि थाखाय एसे लोरबां होनना बुंनाय जादों। कन्या राशि कन्या राशिफोरनि थाखाय बे 2026 मायथाइया सिगांनि बायदिनो बारलांगोन। बे बोसोरा नोंथांमोनखौ खायसे बिथिङाव मोजां आरो खायसे बिथिङाव लोरबांथिखौबो फोरमायथिनो हागौ। कन्या राशिफोरनि थाखाय बे बोसोरा मोजां गाज्रि मोननैबो रोखोमनि जागोन। साख्रि बाख्रि आरो खामानि, बेफार फालांगियाव मोजां फिथाइ मोननो हागोन। थासारिया गोग्गोयैनो बारलांगोन। लामा हान्थिग्रा मुवा बेसाद बायनो सानदोंब्ला मोजां। फरायसाफोरनि थाखाय खस्थ' खालामनायनि गेजेरजों मोजां फिथाइ मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां। जुलि जानायफोरनि थाखायबो मोजाङैनो बारलांगोन। नाथाय नबेम्बर आरो डिसेम्बर दानाव नोंथांमोना साबधानै सोलिलांनाया मोजां, मानोना बे मोननै दानाव लोरबां जानो हागौ। नखर संसाराव मोजाङै सुख सान्थियै बारलांहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव एसे जेंना नुजाथिनो हागौ, बेखायनो गावबा गावनि सावस्रि बिथिङाव साबधानै सोलिलांनाया मोजां। तुला राशि तुला राशिफोरनि थाखाय 2026 मायथाइया जोबोर मोजाङै बारलांगोन। जिउनि खायसे बुब्लियाव जेंना नुजाथिनो हागौ, अब्लाबो गोबां खामानिफोराव नांथाबनानै थानो गोनां जानो हागौ, जायजों नोंथांमोना मोजां फिथाइ थायहोनो हागोन। साख्रि मावनायफोरनि थाखाय मोजां सम। बेफार फालांगियाव गोब्राब नाजाथाबनायजों मोजां लाब खालामनो हागोन। बे बोसोराव धोनजों सोमोन्दो गोनां बिथिङाव जेबो जेंना नुजाथिनाय नङा। हान्थिग्रा मुवा बायनायाव मोजां सम। बुंनाय जायोदि जेरैबो बिथिङाव मोजां जौगासारनायखौ मोननो हागोन। सोलोंथाइ बिथिङाव फरायसाफोरा एसे जेंना नुजाथिनो हागौ। जुदि खस्थ'नि गेजेरजों नाजाथाबनानै फरायो अब्ला मोजां फिथाइ थायनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिनो हागौ, नाथाय बुजिलायोब्ला मोजां जागोन। हाबा जानायफोरनि थाखाय मोजां। नखराव गोजोन फैगोन। सावस्रि बिथिङाव जानाय लोंनाय फारसे साबधान जायोब्ला मोजां। वृश्चिक राशि वृश्चिक राशिफोरनि थाखाय 2026 मायथाइया गोरोबलायनायजों बारलांगोन। बोसोरनि खावसे दानफोराव लोरबां आरो खावसे दानाव मोजाङै बारलांगोन। नबेम्बर आरो डिसेम्बर दानाव नोंथांमोना साबधानै सोलिलांनाया मोजां। केरियार बिथिङाव गोब्राबथिजों जुजिनो गोनां जानो हागौ, नाथाय नोंथांनि साननो हानाय गुननि थाखाय मोजां लामाथिं आवगायलांनो हागोन। थासारिया खावसे दानफोराव मोजाङैनो बारलांगोन। हान्थिनाय बिथिङाव गारिफोर लानो सानदोंब्ला एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। सोलोंथाइ बिथिङाव फरायसाफोरा गोब्राबै नाजाथाबनाया गोनांथि। मोजां मोनलायनाय बिथिङाव मोजाङै सोमोन्दोखौ दालांनो नाजानाया गोनांथि। नखर संसाराव सुख सान्थियै बारलांगोन। सावस्रि बिथिङाव साबधानै सोलिलांनाया मोजां। धनु राशि धनु राशिनि सुबुंफोरा 2026 मायथाइयाव सिगांनि बायदिनो बारलांगोन, अब्लाबो बे बोसोराव साबधानै आगान होनाया मोजां। केरियार बिथिङाव गोसो होना खामानि मावनाया मोजां। नोंथांमोना अलसिया बानाय आखुनिफ्राय गोजानाव थानाया गोनांथि, अब्लासो नोंथांमोना थासारियाव मोजां लाब खालामनो हागोन। सोलोंथाइ बिथिङाव फरायसाफोरा गोब्राब नाजाथाबनायजों मोजां फिथाइ थायनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। हाबा जानाय आइजोफोरनि थाखाय 2026 मायथाइया मोजाङैनो बारलांगोन। नखरावबो मोजाङैनो बारलांगोन। धनु राशिफोरा गावबा गावनि सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां, अब्लासो नोंथांमोना सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांहोनो हागोन। मकर राशि मकर राशिफोरनि सुबुंफोरा 2026 मायथाइयाव मोजाङै दिन बारलांहोनो हागोन, नाथाय खायसे बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ आरो खायसे बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। बेफार फालांगियाव गोब्राब खस्थ' नाजाथाबनानै मोजां सुबिदा खालामना लानो हागोन। बे बोसोराव आय फारसे मोजां, अब्लाबो नोंथाङा एसे जेंना नुजाथिनो हागौ। फरायसाफोरा नाजाथाबना फरायनायजों मोजां फिथाइ थायहोनो हागोन। मोजां मोनज्लायनायफोरनि थाखाय सोमोन्दोआ मानिलायना सोलिलायनाया मोजां।
बे बोसोरनि खावसे दानफोरा जुलि जानायफोरनि थाखाय जोबोर मोजां। नखर संसाराव गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय गोजानाव था। जानाय लोंनाय बिथिङाव साबधान जानाया मोजां। कुम्भ राशि राशिफोरनि थाखाय बे बोसोरा एसे लोरबां जानो हागौ। नाथाय अब्लाबो बे बोसोराव बृहस्पतिनि अननाया नोंथांमोननि सावस्रियाव नांनानै थागोन। नोंथांमोननि जिउआ सुखुयै बारलांगोन। नाथाय खायसे ग्रहनि बिथिङाव जेबो मदद मोननो हायाबो जानो हागौ। नोंथांमोना नोंथांनि लाइफ लाइनआव साबधानै आगान होयोब्ला मोजां। खामानि बिथिङाव गोसो होना मावलांनाया मोजां, नाथाय नोंथांमोना सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां। बे बोसोराव आय बिथिङाव मोजाङै सोलिलांगोन, नाथाय नोंथाङा खरसा बायदि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। हान्थिनाय मुवा बेसाद लानो सानदोंब्ला एसे जेंना नुजाथिनो हागौ। बे राशिनि फरायसाफोरा सोलोंथाइ बिथिङाव मोजाङै बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय बे बोसोरा मोजाङैनो बारलांगोन। हाबा जानाय हौवा हिन्जावफोरनि थाखाय थासारिया मोजाङैनो थागोन, नाथाय सावस्रि बिथिङाव साबधानै सोलिलांनाया मोजां। मीन राशिफोरनि थाखाय बे बोसोराव मोजाङैनो बारलांगोन। गोबां खामानिनि बेलायाव मोजां फिथाइ थायहोनो हागोन, नाथाय अब्लाबो जिउनि खायसे बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। बेखायनो नोंथांमोना साबधानै खस्थ'नि गेजेरजों केरियार बिथिङाव नांथाबना थानाया गोनांथि। नोंथांमोना जेखि खामानि मावा मानो सावस्रिजों गोरोबनाय खामानि मावनाया मोजां। सावस्रि बिथिङाव साबधानै सोलिलांनाया गोनांथि। थासारिया दिदोमैनो थागोन। मीन राशिफोरनि फरायसाफोरनि थाखाय बे बोसोरा मोजाङैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय जुलि लानायाबो मोजां जालांगोन। मोजां मोनलायनायफोरा जुलि जानो सानदोंब्ला बेयो मोजां जागोन। बोसोरनि जोबनाय डिसेम्बर दानाव बयनिख्रुइ साबसिन मोजां फिथाइ थायहोनो हागोन। नोंथाङा नखराव सान्थि भाबै सोलिलाङोब्ला नखरा मोजाङै बारलांगोन। सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां। लोगोफोर, नोंथांमोना 2026 मायथाइनि बै मोनजिनि राशिफ्रा बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिनो मोनबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामलायब्लानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।